Hey लोगोफोर आङो फिथा सावनो नागिरदों थावनि फिथा ओमफ्राय नैबेखिनिखौहाय गाबोन सावसिगोन बेखायनो बेखिनिखौ दोनबाय नैबेखिनिखौल' सावनोसै आरो दिनै नै लोगोफोर थावा दुंबाय फेनायसो दंबावोमोन अब्लाबो होनसै आं आंना बिदि फिथा सावनायावनो नै बिदि जाना थाबाय थावा थाव गुदुङा बेरदेरनानै थिफुजोबदोंमोन ओमफ्राय नै बिदि जाना थाबाय दायो लोगोफोर बे मोनबाय एसे खामबावबायसो खामद्रायबाय अरा गोबांद्राय जानानै नै लोगोफोर फिथाखौ सावखांजोब्बाय नै बेखिनि जाबाय ओमफ्राय मामोननो बाबानो आङो हैबाय साहाजों ओमफ्राय नै बेखिनिखौ बिदि फेनस्राना दोनबाय आरो सेवाथो जाहाथे बेनि थाखायनो दा गरम जाबायना सेवनो नागिरो ओमफ्राय बेखौ गाबोन फुङावनो सावनांसिगोन आरो ओंखायनो आं लाल साहासो लोंनो नागिरदों हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि चैनलाव फिन खेबसेबाव बरायहोफिनबाय दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आङो स्टार्ट खालामनोसै नै जेनेरिया बोरमाखौ नायगासिनो बिराद फेभरेट बिनि बोरमाया बोरमा सैमा मा नायनो हागौ बियो हारसिं मिनिबायो नुबानो खुसि जादों नों मामि बोरमा नुनानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोफोर आङो जेनायदानि मानि बाबानि जि सुगासिनो आरो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आं दिनै मा मा खालामगोन बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिगोन नायलांबाय थादो नै जिखौ सुखांजोब्बाय आं लोगोफोर ओमफ्राय कम्फर्ट होनानै दसे सोमनानै दोननोसै बेखौ मियानि अन गुन्दै आग्लायनायखौ फोराननानै होनोसै दसे सान्दुङाव
जोंहा गय सफारि फोरानदों बेनिफ्राय लोगोफोरनियो जाबाय कम्फर्टआव सोमना दोननाया बेखौ आं लामनानै लानोसै जिखौ फोराननोसै आङो लोगोफोर नायलांबाय थादो बे गोलैबाय थायो बेनि थाखायनो बेखौ खेबनानै होनोसै बेजों फिसाना बेयो मावबानो गोलैबाय थायो आरो बेखौ सुखांजोब्बाय आङो जोंहानि बिबारा जा मोजां बारखादों आयु आयु नैबेयावबो दङ बेनिफ्राय नैबेथिंजायबो बिबार गोजा जोंहा नैबे काप' बिबार बेलेग आरो बे गोलावा नङा जा मोजां बारखादों बेयाव बारा मोजांहाय सिनाय हायाखै बेनिफ्राय नैबे गेन्दे फुल जेथिंजायबो बिबार गोजा नैबे गलाप बिबार माने दा बारथ'वाखै बेयो थांथ'वाखैनो नै सानियाहाय बारा देराखै नैबेनियाबो बारा देराखै दै बारा होबांजाया ओमफ्राय नैबेनियाथ' नै रानथाबलायजोब्बाय ओमफ्राय नैबे नै जोंहानि लेसुआ थायबाय एबार खम थायदों आरो ओंखायनो जानो जासिगोन साननैसो बावबा मोनजासिगोन ओमफ्राय नैबे थाइजौआ थायासैयानो बेयो एबार थांनाय बोसोराव नैबेयो मार थायखादोंमोन बेनिफ्राय आसार बानायलायदोंमोन जोंहा बाट आनलाकिलि एबार बानायनो मोननाय नंला मोनजानायबो नंला थायासै थाइसेबो थायासै एबार नों गामि बेरायहैदोंमोन हा आबौखौसो नाहरदों बियो नै न' लिरनो हालायनो थांगासिनो जोङो बिबारा दहायनि बिबारा नै जा मोजांखा बिराद थान्दा थान्दा बार बारगासिनो एबार खम लाबोनायखाय दलंखौ बारबोनो हादों आङो दहायना गोबांसिनमोन नालाय हायाखैमोन जाबाय न'खौ लिरनो स्टार्ट खालामबाय आं लोगोफोर गोबावसो जाबायमोन लिरिया दिनैसो लिरनोसै आरो
नै लोगोफोर सान्दुं गोसाखाय आङो साथा लालायना लिरबाय बिराद सान्दुं गोसा लोगोफोर आं न'खौ लिरखांजोब्बाय फुरा प्लास्टार खालामजोब्बाय दिनै गोबावनि उनाव हाग्राबो सनस्रांखाबाय आङो लोगोफोर बिराद हाग्रा जानानै दङ जोंहानाव दाखालिबो आङो लामानिफोरनिखौ फुखांजोब्बाय ओमफ्राय दिनै आरो नै गय बारिनिखौ साफा खालामबाय आरो बिराद थाम्फै जायो आरो लुवारबो फैयोना बेखायनो साफा खालामाबाबो जाया बेखायनो सनस्रांबाय आरोना अमा बेदर एवनो नागिरदों आं लोगोफोर बेदर सेदर एवखांनानै ओंखाम जाखांनानैसो दुगैनोसै आङो संग्रोनानै लानोसै आरो बानलु देनायखौबो थावआवनो होफाखानोसै आङो दिनै दे मा संगोन दिनै नो जाबाय दे हगारदो नै लोगोफोर बेदरा मोनबाय ओमफ्राय दायो जों जानोसै बेखौ नै लोगोफोर दायो जों जानोसै नैबेयो आमलाइनि रोसि न'आवनो बानायदोंमोन आरो बेखौनो एसे लोंनोसै जोङो बेदरजोंहाय मामि बोलो माइना हमथा दे मोजाङै हमथा गोलैगोन माइनावा दुगैनो नागिरदों जेनायदाया दुगैनो नागिरदों जाया जामुना दुगैदों sama खर' लोबादों ना जाहासो एसे हामांनायबाय सर कुकु जानोसो माथा मारि जायो दे खोमाफोरखौ बुनाङा deh, cuma ini kuja basi gini hebat aja. Ini kisi gini. Ini nuzina. Ya bede. Oh iki jauh kuja. Udah. Deh. Kau sih batun gerum beta tuh boy. Siapa bahas ini pun tuh nanti nangis deh. Terus. Kalau ini saya. Banyak malay apa tuh boleh malay? Tahu ini nama aku malay ya. Nah, sini deh, dugi kangen dia lebih nama. Dugi kangen dia lebih nih? Ini apa ya? Mana?